बे प्रमोद बर'आ लरेन्स इस्लारि प्रमोद बर' बिथांमोनहा डाल हेडेडलि आं होनगोन डाल हेडेडलि प्रमोद बर' आरो लरेन्स इस्लारि बबे खर'जों लाबोआ बेबायदि मिसा खोथा बुङै बुङै रायजोखौ गरायखौनो मैदार होननानै मैदार होनहोगासिनो दङ रायजोफोर दा डिसिफोरनि हरनाय माने जों आगोलावबो बुंखाबाय डिसि इज कन्ट्रल बाय द स्टेट गभर्नमेन्ट बाय द चिफ मिनिस्टार इटसेल्फ डाइरेक्टलि एडमिनिस्ट्रेशनखौ डिसिफोरखौ सीएमआसो खालामो नों मा फात्ता मोनो काउन्सिलनि सीएमआलाय आरो नों दा केबिनेट मिनिस्टारजोंबो नंगौ दा जोंनि बिटिसिनिखौ जों सेला ससियेल मिडियाआव बुंबाय थाबाय अब्लासो बिथाङा खोमायाव हाबैनानै सेलेक्शन बोर्ड दानायनि गियाना बेनाव फैदोंब्लाबो कमिटिया बोरै दानांगौ बेखौ रोङा एकदम एबिसिडि गैयै बे प्रमोद बर' बिथाङा जानला मोनला बोर्ड दानानै दाखालि बिसोरो मोनसे सार्कुलार होदोंमोन बे रबिबार साननि फुंबिलियाव आङो जोंनि इउटिउबार माखासे खौरांगिरि बिथांमोनखौ बरायबाय नमस्कार खुलुमबाय दा दिनै आङो नोंथांमोनखौ लेंहरदों माखासे गोनां बाथ्रा रायजोफोरनि सिगाङाव बुंथिनांगौ दं होननानै दिनै जोंहा बिटिसिनि इलेक्शन बिटिसिनि काउन्सिलनि जे इलेक्शन बे फैहां जानानै दं दा गोबां पार्टिया गोबां केम्पेइन खामानिखौ गावबा गावनि केम्पेइनिं खामानिखौ मावगासिनो दं बेनि गेजेराव गोबां दैदेनगिरिखौ सोंखारिलायनाय बखिनायखौ जोङो नुनो मोनदों दा दिनै आङो बेनि गेजेरावनो आंनि जेनाखि स्टाडि खालामनाय एक्सपिरियेन्स बेजों मोनदांनाय माखासे बाथ्राफोरखौ रायजोफोरनो रोखायै फोरमायनो सानदों रायजोफोर नोंथांमोनहा मिथिगौ जोंनि बर'नि गेजेराव सानै टप लिडार दङ बे टप लिडारा जाहैदों एक नम्बराव हाग्रामा महिलारि आरो बेनि उनाव फैदों जोंहा प्रमोद बर' बिथां दा दिनै प्रमोद बर' बर'नि टप लिडार हाग्रामा महिलारि बर'नि टप लिडार बिसोर सानैनि गेजेरावबो गोबां समाव तर्क बितर्क जालायनाय बेखौबा बे जावनायखौ जोङो नुदों दा बे बाथ्राफोरखौ लानानै जोंनि बर' रायजो राजाया उगुल थुगुल जायो सोर सासेना खोथाया सैथो रायजोआ सोरनि खोथाखौ लानो सोरनि खोथाखौ लाया बेबायदि जायो दा बे उगुल थुगुल जानाय समाव रायजो राजाफोरनो क्लियार काट माखासे खोथाखौ निश्चय बुंथिनानै होनो हायोब्ला रायजोफ्रा सानैनि गेजेराव सोर सासेया साबसिन मार्क सोर सासेया बर' हारिनो मा होफैखो सोर सासेया मा होफैयाखै बे बाथ्राखौ जोङो फुरायै मिथियोब्ला माने बै गावजों गाव बुंलायनाय बाथ्राफोरखौ गारनानै गावनो गाव बिजिरनानै लानो हानाय जागोन दा सिगाङाव आं बुंनोसै प्रमोद बर' बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांखौ बुङो 17 बोसोराव जेबो हाबा मावाखै जाख्लो दंल' होननानै बिथाङा बुङो ठीक आसे हाग्रामा महिलारिया बिटिसि रायजो दानानै बिटिसि गाव खुंथाय मोनसे ट्राइबेल एडमिनिस्ट्रेशननि सिस्टेमखौ खालामखांनायनि उनाव बिथाङा जाख्ल'नायनि जेबो बाथ्रा माने जाख्ल'नायनि बादै जेबो मावाखै होननानै बिथाङा बुंदों नाथाय जोङो फैदो दानिया हाग्रामा महिलारिया बर' हारिनो मा बिहोमा मा कन्ट्रिबिउसन बर' हारिनो मा मान मर्यादा लाबोनानै होफैखो बेखौ जोङो खुगा जुंला बुङालासेनो डकुमेन्ट्सखौ नायै जोङो स्टाडि खालामसै गथिखे बाथ्राया एसे गोलाव जागोन रायजोफोर नोंथांमोनहा धर्ज होनना खोनासं नैबे लेखा बिजाबखौ नोंथांमोनहा नाय बेयो मा बियो some importance of Bodos some important acts and amendment of Indian Constitution concerning Bodoland Territorial Council Bodoland Territorial Council नि सायाव माखासे एक्ट जाय पार्लियामेन्टआव आरो राज्य सभायाव पास जानानै प्रेसिडेन्टआ जायखौ सहि होदों दा बिटिसि सुक्तिनि बे मोनसे डकुमेन्ट्स बे डकुमेन्ट्सआव रोखा ट्राइबेलनो माखासे क्षमता माखासे पावर एन्ड फांसन मोजां होदोंमोन रायजोफोर दा मा क्षमता होआमोन जों बेखौ दाना फैदो मोजाङै बिजिरनोसै दिनै गिबियावनो मेमोरेन्डाम अफ सेटलमेन्ट एमओएस बे एमओएस आवनो होननाय दङ जे बर'नि ट्राइबेलफोरनि हप एन्ड एसपिरेशनखौ सुफुंनो थाखाय बर'फोरनि गेजेराव मोनसे सेल्फ गभर्निं बडि दानानै होनाय जाथोंसै होननानै एमओएस आव लिरनाय दङ बिनि जाउनाव बिएलटि बै समनि चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारी हाग्रामा महिलारि आरो गोबांथार बिएलटि लिडारफोरजों गोबां खेब सावरायनायनि उनावहाय बे बिटिसि एग्रिमेन्ट बिटिसि एक्टआ जादों दिनै हाग्रामाखौल' आं बुङा क्रेडिटआ बिथां चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारी आरो गोबां बै समनि बिएलटि लिडारफ्राबो बिनि क्रेडिटखौ मोनो गाहाया हाग्रामा महिलारि हिसाबै हाग्रामा महिलारिखौ जोङो बांसिन बुंनांगोन दा बे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि जेनाखि एक्ट बेवहाय होदोंमोन दा अबजेक्टिव्स अफ दि एग्रिमेन्ट आं इंलिशनि फरायजोबला हयथ' नोंथांमोनहा बेखौ बे बिटिसि एक्ट 2003 याव
माने सार्च खालामनानै गुगलाव नायबाबो मोनगोन आरो नङाबा 6 शिड्यूल टू द कन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया बेखौ बायनानै फरायब्लाबो नोंथांमोनहा मोनगोन आङो थोंजोङै बर'निल' बुंसै जे बिटिसि खौ मोनसे सेल्फ गवर्निंग अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बानायनाय जादोंमोन अंडर द प्रोविजन ऑफ 6 शिड्यूल 6 शिड्यूल भारतनि 6थि फारिलाइनि दारै बे बिटिसि खौ गावखुंथाय मोनसे काउन्सिल हिसाबै बहाय बानायनानै होनाय जादोंमोन रायजोफोर 6 शिड्यूल जोङो मोननाया बर' हारिनि थाखाय बिराद मोनसे गोनां जारिमिन बियो बिराद इम्पोर्टेन्ट 6 शिड्यूल को बर' मानसिफ्रा जे बर' माहारिया जे मोनदों बेनिफ्राय देरसिन एचिभमेन्ट गैया होननानै बुंजायो दिनै मिजोरामा 6 शिड्यूल दिनै मेघालया 6 शिड्यूल दा बे हिसाबै बांलादेश खाथि मेघालया अब्लाबो मेघालयानि दब्लायसेबो हा बांलादेशआ लानो हायाखै रायजोफोर बेनि खारना मा मेघालया 6 शिड्यूल मोनसे स्टेट दा बे हिसाबै जोंनि बर'फोरनि हाया मोनसे समाव असमिया अफिसार एसटीसी सार्कल अफिसार डीसी असमिया बिथांमोनहा जोंनि ट्राइबेल बेल्ट एंड ब्लक को सिफायनानै दंस खालामनानै नन ट्राइबेलफोरनो हिसाब गैयै हा नामजारि होबोदों जायनिफोराव बर'आ गावनि 6 ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकनि गेजेरावबो माइनरिटी जानो गोनां जादों बे बाथ्राखौ बै समनि जोंनि आन्दोलन खालामखांनायनि उनाव बै समनि प्राइम मिनिस्टार अटल बिहारी वाजपेयी आरो एल.के. आडवाणी होम मिनिस्टार बिथांमोनहा बुजिनो मोनदोंमोन आरो बिथांमोनहा जेला बर'आ भिगरास मुभमेन्ट खालामदोंमोन बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बे दैदेननायनि उनावहाय बिथांनि उनावहाय बिएलटि दानानै बिएलटिआ बे आन्दोलनखौ जंगि आन्दोलन खालामदों जोबनायाव बे 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बे सुक्तिया जानानै फैदों दा बिथांमोनहा मानो 6 शिड्यूल होखो जे ट्राइबेलनि हाखौ रैखा खालामनो बिसोरो जुदि आगोलनि बादि जेनेरेल काउन्सिल होयोबा ट्राइबेल माहारिया गावसिनि हा हुखौ रैखा खालामनो हानाय नंला होननानैनो अटल बिहारी वाजपेयीजों एल.के. आडवाणीजों बिथांमोनहा बे जिनिसखौ गोथौयै साननानै होखादोंमोन आं धन्यबाद होयो बिथां सानैनिखौ बिथांमोननि जिउमाया जाहाथे शान्तियै थायो बर'फोरनि थाखाय 6 शिड्यूल मोनसे अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल जे होदोंमोन दानिया फैदो दा बे 6 शिड्यूलहा माने जोंहा गोबां पावार एंड फांसन दंमोन बेनि एरियायाथ' एरिया 3082 गामि अलरेडि लिस्ट खालामनानै बेखौ बिटिसिआव सोसननाय जादों आरो 95 भिलेजखौ लिस्ट खालामनाय जादोंमोन एनेक्साराव होनानै बेखौ नेक्स्टआव सोसननाय जागोन होननानै बुंदोंमोन नाथाय बेखौ दिनैसिमबो बिटिसि एकर्डनि दहायै बे जिनिसखौ सोसननो हायाखै बेबो जोंनि थाखाय दुखु गोनां एसे हयथ' जादों दा फैदो रायजोफोर बिटिसिआव जोङो मा मा गोहो आरो मर्यादा मोनामोन बेखौ जोङो खेबसे सावरायनोसै पावार एंड फांसन्स अफ बिटिसि काउन्सिलहा 12 जनिया मोनसे एग्जिकिउटिव काउन्सिल दंमोन अर्थात जोंनि बिटिसिआव 46 टा बेवहाय एमसिएलए दङ बेनि भितराव 40 टाया इलेक्टेड जायो आरो 6 टाया नमिनेटेड गभर्नरनि दारै नमिनेटेड जायो दा बे 40 जन इलेक्टेड मानसिफोरनि एमसिएलए फोरनि गेजेराव 12 जनिया मोनसे एग्जिकिउटिव काउन्सिल थायो बे एग्जिकिउटिव काउन्सिलनि सासेखौ चिफ होनोमोन आरो सासेखौ डेपुटि चिफ होनोमोन दा बे चिफ आरो डेपुटि चिफआ कैबिनेट मिनिस्टार रेंक होदोंमोन रायजोफोर कैबिनेट मिनिस्टार मानि हिमन्त बिश्व शर्मा चंद्रमोहन पाटवारी अतुल बरामोनहा दिनै आसामनि जेरै कैबिनेट मिनिस्टार मर्यादा बे एखे मर्यादा जोंनि बिटिसिनि चिफ आरो डेपुटि चिफनो होनाय जादोंमोन रायजोफोर आरो गुबुन इएम जोंनि भितराव चिफ डेपुटि चिफनि उनावहाय गुबुन इएमफोरा 12 जननि भितराव 10 जना स्टेट मिनिस्टार रेंक होदोंमोन स्टेटास बा फर प्रोटोकल पार्पस दा स्टेट मिनिस्टार माने राज्य दप्तरनि मन्त्रि राज्यिक मन्त्रिनि समान बर' जातिनि थाखाय बियो मोनसे बिराद गिदिर मान मर्यादामोन चिफ आरो डेपुटि चिफआ कैबिनेट मन्त्रि मर्यादा मोननाय गोरलै बाथ्रा नङा रायजोफोर हिमन्तहा जे सिकिउरिटि मोनो जे फेसिलिटिस मोनो जे टिएडि मोनो हाग्रामा महिलारि खाम्फा बरगयारि बिथांमोनहा मोनोमोन नाथाय बेखौ प्रमद बर' बिथाङा बिटिआर सुक्तिनि दारै ख्रे दानख्रेबबाय दिनै प्रमद बर'नि बिटिआरआव चिफ आरो डेपुटि चिफ होननाय जिनिस गैला कैबिनेट मन्त्रि मोननाय मर्यादा बेबो गैला बिटिआरआव बे क्लजखौ स्क्रेप खालामनानै सिम्पल सिइएम खालामदों डेपुटि सिइएम खालामदों दा गोविन्द बसुमतारी या डेपुटि चिफ दा बिथांमोनहा कैबिनेट
मिनिस्टार जे स्टेटासमोन बे स्टेटासखौ फोजोबनानै बिटिआर सुक्ति खालामदों आरो गुबुन इएमफोर बिसोरो जे स्टेट मिनिस्टार रेंकमोन बे स्टेटासाबो जोबदों जायनि फलाव बर'नि चिफ डेपुटि चिफ इएमफ्रा मन्त्रि मर्यादा गैयिनि थाखाय दिनैनि प्रमद बर'आनो होन गबिन्दआनो होन गुबुन फेरेंगामोन बादि इएमआनो होन रावहाबो मान सन्मान गैया रावहाबो मर्यादा गैया लासिंसिं गाव पन्सायतनि काउन्सिलर बादिसो बिथांमोनहा पन्सायती राज सिस्टेमाव काउन्सिलरनि जे स्टेटास बे स्टेटासखौ प्रमद बर'आ बिटिआर सुक्तिनि दारै लाबोनानै होफैदों होमबा नोंथांमोनहा सानदो बिटिसिआव जे मान मर्यादा मोनदोंमोन बे मान मर्यादा आरो स्टेटासखौ बिटिआरआ कमप्लिट स्क्रेप खालामनानै फोजोबदोंना फोजोबाखै आरो बेखौनो बुङो दिपेन बर'आ स्क्रेप जायाखै होननानै प्रमद बर'आ स्क्रेप जायाखै होननानै एथ' जाम्बा नङा रायजो राजायाबो दिनै बयबो फरायनाय बुजिनाय बयबो स्टाडि खालामो नोंथांमोनहा जानला मोनला बुंब्ला बे जाया दिनै रायजोआ बेखौ मिथिजोब्बाय बेनिफ्राय नेक्स्टआव फैदो 5.3 दफायाव बिटिसिनि सिङाव थानाय जेसेबां अफिसार दङ टारगेट 4 गेटनिफ्राय आरम्भ खालामनानै आप टु सेक्रेटारि प्रिन्सिपाल सेक्रेटारिसिम बे स्टाफ अफिसारफोरखौ फुल कन्ट्रल खालामनायनि गोहो बिटिसिनो होदोंमोन बिटिसि काउन्सिल अथरिटी हेज फुल कन्ट्रल ओभार द स्टाफ अफ बिटिसि इभेन एपिआर माने एसिआर एनुअल कनफिडेन्शियल रिपर्टखौबो लिरनो गोहो दंमोन जाय एसिआर नङाब्ला प्रमोशन मोना इबि मोना गुबुन गुबुन फेसिलिटिसखौ मोना बेबादि गोहो बिटिसिनो होदोंमोन दा बेनि जाउनावहाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय 4 ग्रेडसिम गासिबो एमप्लयिया बिटिसिना जोंनि बिटिसि काउन्सिलखौ गिनो मान होनो बाध्य जायोमोन बिटिसिनि उइदाउट पारमिशन कुनु आसामनि सेक्रेटारि कमिशनारा बाहाय साख्रि मावफैनो हाया आरो बाहाय हाबखानाया रावबो बाहेरायाव उइदाउट बिटिसिनि पारमिशन थांनो हाया एथ' मोजां पावार होदोंमोन आफाफोर रायजोफोर दिनै बे पावारखौ प्रमद बर'आ बिटिआर सुक्तिनि दारै फ्रेम सिफायनानै बिटिसिखौ सोरलां बोरलां जेबो पावार गैयै कन्ट्रल गैयै खालामनानै होबाय बेसेबां दुखुनांथाव दिनै बेफोर खोथाखौ रायजो राजाया जायफोर स्टाडि खालामबाय बे बुजिबाय जायफोर स्टाडि गैया बिसोरो बुजियाखै दिनै प्रमद बर'आ ओरैबायदि मिसा खोथा बुङै बुङै रायजोखौ गरायखौनो मैदेर होननानै मैदेर होनहोगासिनो दङ रायजोफोर दा फैबावदो नेक्स्टआव दा जायनि फलाव बिटिसिनि बे पावारनि दारै 5.3 नि दारै कुनु खेरानि बेरानि अफिसारा बिटिसिनि पारमिशन नङाब्ला साख्रि लानो मोना आरो साख्रि लाखानाया बाहेरायाव गलाङा बे बिराद गिदिर जोंनि थाखाय साबिमोन बे साबिखौ प्रमद बर'आ सेस खालामदों जायनि फलाव प्रमद बर'आ 2020 सननि 27 जानुवारियाव जे एग्रिमेन्ट खालामबाय बिटिआर बे बिटिआर जोबखांनाय लोगो लोगोनो माने मोनसे स्टेक हरबाय माबाया प्रिन्सिपाल सेक्रेटारि टु द गभ अफ आसामा प्रिन्सिपाल सेक्रेटारि गभ अफ आसाम थांनाय 6 डिसेम्बर 2021 प्रमद बर'आ 20 आव बिटिआर सुक्ति बानायबाय बेनि उनाव 21 मायथाइयाव प्रिन्सिपाल सेक्रेटारि आसामा प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसिनो हरबाय जेसेबां बिटिसिआव 3 ग्रेड 4 ग्रेडनिफ्राय आरम्भ खालामनानै गासिबो पस्ट सेंसन आरो पजिशन बेखौ बिहरबाय बेखौ बिहरखांनायनि उनावनो मा जाहैबाय आसामाव सार्कुलार होनानै बिटिसिनि गासिबो माने पस्टनि एगेन्स्टै बिथांमोनहा केन्डिडेट गावसोरनो एप्लिकेशन सार्कुलार होबाय एप्लिकेशन लाबाय सेलेक्ट खालामनानै लिस्टखौ बिटिसिनो हरबाय जे बेबायदि सेलेक्टेड केन्डिडेटफोरखौ इमिडिएट एपइन्टमेन्ट होनांगौ होननानै होमब्ला बै बिटिसिनि पावारखौ सिज खालामनानै आसाम गभर्नमेन्टआ बे एपइन्टमेन्ट होनायखौ लाफिनदोंना लाफिनाखै हाग्रामानि दिनावथ' बिदि हायाखै प्रमद बर'नि दिनाव फार्स्ट जिहेतुके बिटिआरआव माने एपइन्टमेन्ट होनायनि जेबो उल्लेख गैया टारगेट 4 ग्रेडनि एमप्लयिखौ एपइन्टमेन्ट होनो हायो बिटिसिआव जेरै दंमोन बे थाफिनगोन होननाय लिरनाय गैया नंखायनो आसाम गभर्नमेन्टआ हिमन्त बिश्व शर्माया प्रमद बर' चिफ जानाय लोगो लोगोनो एपइन्टमेन्ट सिस्टेमखौ आखायाव लानानै गावनो बिटिसिनि गासिबो 3 ग्रेड 4 ग्रेडनि पस्टफोरखौ गावनो होजोब्बाय दिनै डिब्रुगड़निफ्राय फैनाय दं तिनसुकियानिफ्राय फैनाय दं मास्टार मिस्ट्रेस मावफैनाय बहाबा खेरानि मावनाय नलबारिनि फैनाय दं आउटसाइड बिटिसि आंनि माबायावनो दतमायावनो प्रतापखातायाव मास्टार मावनानै दं नलबारिनि बियो तिनसुकियानि सासे मिस्ट्रेस फैदों दतमा गार्ल्स हाइ स्कुलाव अजस्र बेबादि जोङो नुनो मोनदों बाहेरानिफ्राय हाबदों
होमबा प्रमद बर'नि बिटिआरआ जोंनि बै बिटिसिनि साख्रिखौ बिटिसिनि मानसियाल' मोनो बिटिसिनि बाहेरानि मानसिया मोना होननाय जिनिसखौ सेस खालामदोंना खालामाखै बे मोजां खामानि जादों नामा रायजोफोर प्रमदनि बे बिटिआर सुक्तिनि धाराया मोजां जादों नामा आरो फैबावदो रायजोफोर 5.4 आव दंमोन बिटिसि हा गावनो टारगेट आरो फरगेट साख्रिखौ होनो हानाय गोहो दं आरो बेखौ एपइन्टमेन्ट होनो थाखाय सेलेक्शन कमिटि सेलेक्शन बोर्ड दानानै सेलेक्शन बोर्डआ सार्कुलार होनानै साख्रि होनाय थिसननायनि बे बिटिसि 5.4 आव बेखौ होदों आरो बे हिसाबै हाग्रामा महिलारिया CSB सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्ड दानानै बिथांमोनहा थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि पस्टफोरखौ फिलआप खालामदोंमोन साख्रि होसोगारदोंमोन आरो बेवहाय रावबो बिटिसिनि बाहेरानि मानसिया साख्रि मोनाखैमोन नाथाय प्रमद बर' बिथाङा गावखौ सुपार पावारनि मानसि साननानै लागाया सुपार ब्रेननि साननानै लागाया CSBआ मा जिनिस मिथिया साख्रिखौ बोरै होयो बे मिथिया सेलेक्शन बोर्ड दानांगौ बेखौबो मिथिया जोबथारनायाव सुग्रोम सुग्रोम मानसिफोरनिफ्राय सुग्रोमनानै मोननानै सेलेक्शन बोर्ड CSB दानांगौ CSBआ ओरैबायदि दाबाय गासिबो गभर्नमेन्ट अफिसारफोरखौसो मेम्बार सोना होबाय बे गभर्नमेन्ट अफिसारफोरनाव सोरबा साख्रि बिनानै मोनगोन नामा बे अफिसारफ्राथ' गावसिनि न'खरनि मानसिखौसो सोजोबगोन CSBनि नर्म्सखौ टटेलि बियो स्क्रेप खालामनानै दा जोंहा दीपक बसुमतारीखौ चेयारमेन बानायनानै बिथाङा CSB सालायनानै दं दा बे CSBआ बिटिआर सुक्ति मथेबा मोना according to the provisions of the BTR they have no capacity for formation of selection board दा जोंनि बिटिसिनिखौ जोंनि सेला ससियेल मिडियाआव बुंबाय थाबाय अब्लासो बिथाङा खोमायाव हाबैनानै सेलेक्शन बोर्ड दानायनि गियाना बेनाव फैदोंब्लाबो कमिटिया बोरै दानांगौ बेखौ रोङा एकदम ABCD गैयै बे प्रमद बर' बिथाङा जानला मोनला बोर्ड दानानै दाखालि बिसोरो मोनसे सार्कुलार होदोंमोन सार्कुलारावबो बिथांमोनहा गोबां केलेंकारि खालामदों बे केलेंकारिया मा सासे मानसिया मोनब्रै मोनबा पस्टआव एप्लाइ खालामनो हायो होनबाय एप्लाइ खालामजोबबाय सासेयाव 250 थाखानि फिस होबाय नाथाय परिखा सानसे एखे टाइमाव मोनब्रै मोनबा एप्लाइ खालामबाय मोनब्रै मोनबा फैसा होबाय मोनसेनिल' परिखा होनो मोनबाय सिन्था खालामनानै नायनोसै मोनब्रैनि एप्लाइ खालामोबा बियो मोनब्रै सानब्रै आलदा आलदा दिनाव बेनि परिखाखौ होनो मोननांगौ आरो जुदि जेसेबांखि एप्लाइ खालामा मानो मोनब्रै मोनबा परिखा मोनसेल' जागोन होननानै बुङोबा निश्चय बयबो मोनसेल' एप्लाइ खालामगौमोन होमबा बै बेखार थाखा फैसा गैयै सेंग्रा उन्दैफोरखौबो बिसोरो 250 थाखा थगायनानै दाखालि जाबाय बे सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्डनि नामै रायजोखौ दानिया फैबावदो बिटिसिआव 5.4 दफा मथे सेलेक्शन बोर्ड दानानै एपइन्टमेन्ट होनाय थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेड आरो बे थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड होनायाव गासिबो केन्डिडेटआ बिटिसि एलेकानि जानायमोन नाथाय प्रमद बर'आ बे जिनिसनि सोमोन्दै जेबो ABCD गैया दा जों बेखौ दिनैनि दिनाव मोगथाङाव जोङो नुयो बेनिफ्राय फैबावदो रायजोफोर नैबे बिटिसि सुक्तियाव दंमोन The BTC authority shall prepare plan with the amount likely to be available आं इंराजिनि फरायजोबला दे 5.9 आव होनदों बिटिसिआव गावनो निजेनो गावनि डेभेलपमेन्टेल वर्कफोरनि थाखाय गावनो निजेनो प्लेन बानायनानै एस्टिमेट बानायनानै खामानिखौ सेंसन खालामनो हायो आरो बे बिटिसिनि प्लेनआ स्टेटनि प्लेनिं एन्ड कमिसन स्टेटनि मोनसे पार्ट होननानै हमनानै लानाय जायोमोन बेवहाय रोखा रोखा लिरनाय दं 5.9 बिटिसि सुक्तियाव नोंथांमोनहा नाय आरो बे बिटिसिनि प्लेनखौ आसाम गभर्नमेन्टनि मोनसे साब प्लेन हिसाबै हमनाय जायोमोन आरो आसामनि प्लेनिं कमिसना बेखौ एप्रुभ होनाय लोगो लोगोनो बिटिसिआ बेखौ एग्जिक्युट खालामनो हानाय इमप्लिमेन्ट खालामनो हानाय प्रभिजन बेवहाय रोखा रोखा 5.9 आव होनाय दं नाथाय दुखु गोनां बाथ्रा प्रमद बर' नोंथाङा बे दफाखौ जिबनाव नायफेराखै जायनि फलाव नोङो बिटिआर एग्रिमेन्टआव सेंसन खालामनो हानायनि जिखुनु एमाउन्टनि बिटिसिआनो बा बिटिआरआनो सेंसन होनो हानायनि मोनसेबो नोंनाव क्लज गैया नाय नोंसोरो नोंसिनिखौ जों दा नायगोन बिटिआरनिखौ जों दा एसे उनाव नायगोन जेबो गैया नोंसोरनाव माने ओरैबायदि मिथिरोङै इलिटारेट बेफोरबायदि नोंथांमोनहा बिटिआर सुक्तिखौ खालामदों जेबो नलेज गैयै मोनसे खामानि मावनो थाङोबा बेनि हिस्ट्रि जारिमिन आगोल मा मा दंमोन बिटिसिआव बे जिनिसखौ नोंथांमोनहा बिजिरनांगौमोन नाथाय नोंथांमोनहा बिटिसिनि मोनसेबो क्लजखौ नायाखै बिटिसिआव मा मा मोजां मोजां दंमोन बेखौ मिथियामोन नायामोन जायनि फलाव नोंथांमोनहा कम्पेयार खालामनोबो रोङाखिसै
जायनि फलाव जानला मोनला नोंसोरो बिटिआर सुक्तिखौ ब्लाइन्डलि बिटिआर सुक्तिखौ खालामदों। हमनानै लादो दा बेवहाय ओरै होनबावदों बिटिसिआ बे प्लेन एन्ड एस्टिमेटआव सेन्ट्रेलनि बाजेटनिफ्राय फैनाय सेन्ट्रेल शेयार आरो स्टेटनिफ्राय फैनाय स्टेटनि शेयार बे मोननैखौ बिटिसिआ ज' खालामनानै बे मोननैबो थाखाया बिटिसिनि हेड एकाउन्टआव हाबोमोन। सेन्ट्रेलनि शेयारनि थाखा स्टेटनि शेयारनि थाखा मोननैबो थाखाया बिटिसिनि एकाउन्टआव हाबोमोन आरो बेखौ गोसो मथे जेराव मा नांगौ दालां बान्दो जाम्फै लामा गोसो मथे बानायनानै होनो हानाय गोहो दंमोन। जायनि फलाव 17 बोसोर बे एक मथे 17 बोसोर हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारी बिथांमोनहा गोसो मथे सेलेक्सन खालामनानै स्किम बानाय खामानि मावनो गोहो मोन्दोंमोन। बेखौनो होननानै बुङो 6th शेड्युल ट्राइबेल एडमिनिस्ट्रेशन। बेखौनो होनो 6th शेड्युल अट'नमास काउन्सिल। गावनो गाव सासन खालामनाय गावनो गाव सेंसन खालामनो हानाय। नाथाय दुखु गोनां बाथ्रा प्रमद बर'आ 6th शेड्युलनि बे बिराद मोजां क्लजखौ धंस खालामनानै बिथाङा डिसिफोरनो बे पावारखौ होदों। डिसिफोरनो हरनाय माने जों आगोलावबो बुंखाबाय डिसि इज कन्ट्रल्ड बाय द स्टेट गभर्नमेन्ट बाय द चिफ मिनिस्टार इटसेल्फ डाइरेक्टलि एडमिनिस्ट्रेशनखौ डिसिफोरखौ सीएमआसो खालामो। नों मा फात्ता मोनो काउन्सिलनि सीएमआलाय आरो नों दा केबिनेट मिनिस्टारजोंबो नंगौ नोङो दा बेबादि नोंथाङा नोंथांनि बिटिआरनि माखासे क्लजनि दारै डिसिफोरनो पावारखौ हरदों। दा बे फैदो 5.10 आव बिराद मोजां दफा दा बिटिसिहा होनदों लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ आरो फाइनान्सियेल पावार गोनांमोन। एक्जिकिउटिभ लेजिस्लेटिभ आयेन दानो हानाय गोहो दंमोन आरो फाइनान्सियेल पावार थाखा फैसानि पावार बाहायनो हानायनि बिटिसिआ बे बिटिसिनि सुक्ति मथे दंमोन। नाथाय नोंना नैबे 5.10 आव मा दंमोन जे बिटिसिनि एक्जिकिउटिभ खामानिफोरखौ मावफुंनाय खामानिखौ बिटिसि देश मोनसे बिटिसि काउन्सिलखौ सालायनायनि बिनि अफिसियेल खामानिखौ बिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि दारै मावनाय जागोन होननाय दंमोन। अर्थात प्रिन्सिपाल सेक्रेटारि इज हेड अफ द अफिसार्स इन द बिटिसि आरो बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिया इकुइभेलेन्ट टु कमिशनार एन्ड सेक्रेटारि टु द गभ अफ आसाममोन। दा बिटिआर सुक्तियाव बे प्रमद बर'आ लरेन्स इस्लारि प्रमद बर' बिथांमोनहा डाल हेडेडलि आं होनगोन डाल हेडेडलि बिथांमोनहा बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जायगायाव सिइअ लाबोदों। बिथांमोनहा लिरदों दा चिफ एक्जिकिउटिभ अफिसार विल एक्सारसाइज द पावर एन्ड फांसन्स द एक्जिकिउटिभ पावार्स अफ बिटिआर होदों। बिटिसिआव दंमोन बिटिसि सुक्तियाव द एक्जिकिउटिभ फांसन्स अफ द बिटिसि विल बि एक्सारसाइज बाय द प्रिन्सिपाल सेक्रेटारि। नायदो बिथांमोननि खर'खौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि रेंक स्टेटास बिनि पावार एन्ड फांसना बेसे गोजौ आसामनि एसेम्ब्लिनि सेक्रेटारियेटआव आरो नोंनि सिइअआ बे काउन्सिलर गाव पन्चायती राज सिस्टेमाव काउन्सिलरफोरनि अफिसारखौ होननानै बुङो सिइअ बे सेनियर बिडिअनि रेंकनि समान। होमब्ला एथ' गोजौ थाखोनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि रेंकनि जोङो अफिसार मोनखानानै बिनि जायगायाव सेनियर बिडिअनि रेंकनि दारै खामानि मावनो लुबैनाया बबे खर'जों लाबोआनो प्रमद बर' आरो लरेन्स इस्लारि बबे खर'जों लाबोआ ना खर'आनो बांद्राय गोबौद्राय जानानै दानस्लिंबाय नामा दानस्लिंबाय नामा लाजिथावथाव बा नोंसोरो जातिनि मान सन्मान मर्यादाखौ बिटिआरनि दारै नोंसोरो फाननानै जाजोबदों बेखौ जोङो बुङो। बेनिफ्राय फैदो डेभेलपमेन्ट अफ बड' लेंगुवेज बिटिसिनि नैबे 9 नं दफायाव दङमोन 9.1 आव होदोंमोन जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बर' लेंगुवेजखौ देबनागरि स्क्रिप्टजों माने 8th शेड्युलाव सोनाय जाबाय। बड' लेंगुवेज विथ देबनागरि स्क्रिप्ट इज कन्सिडार्ड फर 8th शेड्युल लेंगुवेज। 8th शेड्युल लेंगुवेज होनना बुंब्ला नों मिथिखादो टप मोस्ट लेभेलनि बियो माने लेंगुवेज जाबाय जोंनि बर' रावा। बेजों नोङो एसएस होनो हायो आईएएस होनो हायो पार्लामेन्टआव खोथा बुंनो हायो एभ्रिथिं इउ केन डु बिनि स्टेटासा। दिनै बेखौ नोंसोरो मा खालामबाय नोंसिनि दफायाव जों दा नायगोन बेखौ एसोसिएट स्टेट लेंगुवेज अफ आसाम बानायदों। दा बेबो मोनसे नोंसोरो बर'नि मान मर्यादाखौ फोजोबदों। दिनै बे बिटिसिनि एग्रिमेन्ट मथे 11.1 आव सेन्ट्रेलि फान्डेड सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारी मोनहा लाबोदोंमोन। जायनि फलाव दा क'क्राझाराव ग्रोम ग्रोम CIT टेक्निकेल मोनसे इन्स्टिटिउट बिनि फान्डिंआ सेन्ट्रेलनिफ्राय डाइरेक्ट दा जायनि फलाव जोंनि बिटिसि नन बिटिसिनि हाजार हाजार स्टुडेन्टफ्रा दा माने सोलोंथाइ लानानै गोबां अल इन्डिया बेसिसआव साख्रि लागासिनो दं। दा बे जिनिसखौबो जोंहा बिटिसिआनो लाबोदों आरो बे बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट बिटिसि ओनसोलनि थाखाय बिटिसि ओनसोलनि थाखाय बिराद गिदिर एचिभमेन्टमोन बे। नाथाय प्रमद बर' बिथाङा मा खालामखो थिग बेबायदिनो जोङो बिटिसि सुक्तिनि दारै बड'लेण्ड इउनिभारसिटि जोङो मोननो हादों। बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाबो हाग्रामानि दिनावनो बिथाङा ग्रोम ग्रोम लुदों। दा हाग्रामाया बेबादिनो फारसेनिफ्राय बर' जातिनि गोबां खमथा माने
मान मर्यादा गोहो थाखा फैसा लाबोदोंमोन दिनै बिटिसिनि बे धारा मथे दहाय होनखादों सेन्ट्रेलनि थाखा स्टेटनि शेयारनि थाखा बिटिसिनि एकाउन्टआव हाबो नाथाय बे जिनिसा दा बिटिआरआव गैया नंखायनो चिफ मिनिस्टारा दाखालि होनबाय जे प्रमोद बर' बिटिआर एबार स्टेटर बाजेटर पैसा ना पाय सेंट्रेलर पैसा ना पाय যদি বিটিআরে কাম করিব খুঁজে নিজে নিজে ট্যাক্স কালেকশন করি কামবিলাক করিলে হল होननानै চিফ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया होनदों मानो बिदि होनजाखो नोंसिनि बिटिआरआव जुदि थायोमोनब्ला सेंट्रेलनि शेयार स्टेटनि शेयार बाजेटनि शेयार मानिया बिटिआरआव एकाउन्टआव हाबनाय दङमोनब्ला बे बुंनो हायामोन होनब्ला नोङो बिटिआरखौ बोरै सालायगोन सेंट्रेलनि थाखा स्टेटनि थाखा नङाबा बोरै सालायगोन होनबा बिटिआरनि पावारखौ नोङो धंस खालामनाय जादोंना जायाखै प्रमोद नोंथां दा नंखायनो आं सानो जे बर'आव मा एथ' खाफाल गाज्रि एथ' माने सुवा सुथि नांनाय बादि बेबादि लिडार ओंखारखो जाय लिडारफ्रा बेबादि सुक्ति एकदम निकृष्ट सुक्तिखौ जे साखरित खालामनो हायो बिराद दुखु गोनां बाथ्रा